खुलुमबाय। तामुलपुर जिल्लानि नैबे पश्चिम झारगाव बलकुसि गामिनि जग्गालयाव मैयानिफ्राय थामहिनबा 6 डिसेम्बर आरो दिनै 7 साननैनि जग्गाहुति होनाय आरो शास्त्र सावरायनाय हाबाफारिखौ लानानै बेवहाय मोनसे शास्त्र बिसार सभा जादों आरो बे शास्त्र बिसार सभाखौ मिरु सुरुप सिति प्रसार संसद सा सानजानि हांख्रायनाय आरो तामुलपुर जिल्ला तामुलपुर आन्चलिक सुरुप सिति प्रसार संसदनि बानजायनायाव खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ जों बोसोरफ्रामबो लादों आरो लानायनि थांखिया जाबाय जोंहा 1905 मायथाइयावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया वेस्ट बेंगलनि कलकातायाव थांनानै परमहंस शिबनारायण स्वामीनिफ्राय वैदिक सनातन सत्य धर्मनि गांद' बिजाबनि सायाव उपदेश लानानै जों बर'फोरनि गेजेराव गाहायै बेखौ बै समनि गवालपारा जिल्ला बेवहाय फोसावजेनफैदोंमोन आरो बे फोसावफैनायनिफ्रायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे सनातन धर्म एबा ब्रह्म धर्मनि दहाय लानानै बर'फोरनि गेजेराव मोनसे सिगनिफिकेन्ट एन्ड मेसिभ चेन्ज लाबोदों। जाय समाव बर' मानसिफोरा गुबुन हारिनि मानसिफोरजों मुगैजादोंमोन, बेफोरखौ नुनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गोसो गोरबोआव मोनसे गाबखांनाय फैदोंमोन आरो बै समाव बर' हारिनि गेजेराव जोङो मिथिनाय बायदि जेरैबायदि मोनसे गुलाय गुजाय थासारि, जौ लोंनाय, लेखा फरायि, साखोन सिखोन थानो रोङि, बेफार बानिज्य रोङि, बेफोर गासै बुस्थुखौ सरजाबनानै गुरुदेवा बर'फोरनि गेजेराव बर' समाजाव हाबसननानै बे धर्मनि गेजेरजों धोरोम बिथिङाव आरो बिदिनो सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव मोनसे मेसिभ चेन्ज लाबोनो हादोंमोन आरो गुबुन हारिफोरनिफ्राय जि मुगैजानाय मोनसे थासारि, बे थासारिनिफ्राय बर' हारिखौ उद्धार खालामदोंमोन। आरो मोनसे खोथाखौ बे समाव रायखांनाया गोनां जागोन जे माने गुबुननि थुनज्लायनायाव बर' मानसिफोरा बै समाव सिखाव खावनाय बायदि हाबायाव इनभल्भ जानायखौ जों मिथिदों। उनावहाय आरो बेखौ ब्रिटिश इन्डियान गभर्नमेन्टआ बर' जाथिखौनो क्रिमिनेल ट्राइब होननानै फोसावनो नागिरदोंमोन। नाथाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बेनि आन्दोनि गासै बाथ्राफोरखौ ब्रिटिश इन्डिया गभर्नमेन्टनो गथि गथि फोरमायनानै होनायनि उनाव बर'फ्रा बे मोनसे गोसोम दागो क्रिमिनेल ट्राइब बेबायदि मोनसे सरकारि भाबै जि मोनसे माबा होनो नागिरदोंमोन, मुं होनो नागिरदोंमोन, बिनिफ्राय बर' हारिखौ रैखा खालामदोंमोन। आरो दायो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया फोसावफैनाय जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म, बे ब्रह्म धर्मनि गांद' बिजाबनि सायाव सोनारनानैनो सुरुप सिति प्रसार संसद सा सानजाया बे मिरु संसदनि सिङाव थानाय मोन 25 आन्चलिक, बे मोन 25 आन्चलिकफोराव विभिन्न जायगायाव थांनानै मोनसे आध्यात्मिक बिथिङाव आध्यात्मिक प्रग्रेतिनि खामानि मावनाय आरो मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरबायदि खालामबोबाय थादों। बे सुरुप सिति प्रसार संसदआ आध्यात्मिक बिथिङावल' मोनसे सांग्रांथि लाबोदों बे नङा। सुरुप सिति प्रसार संसदआनो मोनसे बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे आफाद, जाय आफादानाखि 1984 मायथाइयावनो दानि चिरां जिल्लानि रौमारि दावखा नोगोराव सिगांसिन प्राइभेट स्कुल फसंनानै माने जों बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइ होजेनदोंमोन। आरो दायो बे सुरुप सिति प्रसार संसदआ बे मोनसे जायगायावल' बेबायदि सोलोंथाइ होनायनि बेबस्था खालामनायनि अनगायैबो जोंनि बे बिटिसि आरो बिटिसिनि बायजोआवबो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि सोलोंथाइ होनायनि बेबस्था खालामबोदों आरो इयुनावबो खालामलांबाय थागोन। दायो बे धोरोम फोसावनायनि गेजेरजों, सोलोंथाइ गोसारहोनायनि गेजेरजों जों बर'फोरनि गेजेराव मोनसे खोमसि फोथायनाय उदां बेबायदि मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सुरुप सिति प्रसार संसदआ हाबा मावगासिनो दं। आरो बेल' नङा, फैबाय थानाय समाव गोबां माने जोंनि गोदोसोनाय जायगाफोराव थाङै थाङै थांनानै जोंनि सुरुप सिति प्रसार संसदआ ससियेल वेलफेयारनि खामानि मावदों, सोलोंथाइ गोसारहोनायनि खामानि मावदों। जोंनि भक्तफोरनि, जोंनि समाजनि फिसा फिसा जेंनाफोरखौबो सुरुप सिति प्रसार संसदआ माने जत्न सहकारै बेफोरखौ समाधान खालामनायनि मोनसे बेबस्था खालामदों। आरो दिनैबो बेवहाय जोङो बुंनांगोन, नैबे तामुलपुर गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जि पश्चिम झारगावनि बे बलकुसि गामियाव फैनानै मैयानिफ्रायनो संसदनि गोबां
धोरोमजों लोगोसे सोलोंथाइ बिदिनो समाज फोसाबनाय बायदि बायदि बिथिङाव सावरायनायजों लोगोसे माखासे सिद्धान्त लाबाय आरो सिद्धान्त लानायनि उनाव जों बेखौ फैबाय थानाय समाव मावलांबाय थासिगोन। शास्त्रखौबो जोङो थोजासे सावरायबाय आरो मोनसे खोथाखौ आङो गोसोआव गोजोननाय मोनदों, बे जाबाय जोंनि बे बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जि माने बोसोरारि शास्त्र बिसार सभा, बे बोसोरारि शास्त्र बिसार सभायाव सिगां बोसोरफोरनिख्रुइ एबाराव माने भक्त आइ आफामोननि बाहागो लानाया बांसिन जादों आरो। खयजनसो दङ गासैबो, बेनिफ्राय समाय मोनाखिसै, माखासेफ्रा सुबिदाखौ मोनाखिसै। ओमफ्राय हयथ' फैगौ जोंहा मागि पुर्निमा दङ, बे पुर्निमा समाव जोंनिनो जेनाखि आदिगुरु श्रीमद परमहंस चित्तरन्जन स्वामी बिनि थैनाय सानखौ बे ओइदिनखालि जों फालिनाय जायो। बे समावबो हयथ' जोंहा जाय जायफ्रा दिनैहाय सुबिदा मोनाखिसै बिसोराबो दिक्षा लानाय जायो। दा दिक्षा होनायनि लोगो लोगो बिसोरो दिक्षा लानायनि लोगो लोगो न'आव थांनानै बै जे मोनसे निथि दङ परमहंस चित्तरन्जन स्वामीनि अग्निहत्र होनाय, अग्निहत्रआ सानफ्रोमबो फुं आरो बेलासियाव जग्य होनाय जायो। बे अग्निहत्रखौ जायफ्रा दिक्षा लायो बिसोर होनांगौ जायो। बेनिफ्राय बेजों लोगोसे ध्यान धारणा जप दङ, जप खालामनाय दं, ध्यान धारणा खालामनाय दङ। बिनि अनगायैबो आबार जोंहा उपासना दङ, सुर्यखौ प्रणाम खालामनांगौ मन्त्रजों, मन्त्रनि गेजेरजों मन्त्र बुंनानै बेफोरबायदि जप उपासना ध्यान धारणाखौ फोरोंनाय जायो आरोखि बे दिक्षा लानाय समाव। दा दिनैहाय बे 9 जना दिक्षा लादों, हयथ' खायफाबा बेखौ सुबिदाखौ लानो मोनाखिसै, लानो सानदोंमोनब्लाबो जायफ्रा लानो हायाखै बिसोर उनावबो गावबा गाव न'आवबो लानो हायो आरो बायदि बायदि बिदिनो बबेबा मोनसे धर्म सत्रआवबो लानो हायो आरो। मागि पुर्निमाया बिजिनिनि साहा मालिपारा ना मा होनना बुङो बे जायगायाव जागोन आरो। थिग खालामनाय जाबाय, जायगाखौ थिग खालामनाय जाबाय, रिसेपसन कमिटिबो दानाय जाबाय आरो रिसेपसन कमिटिया गोसोआव गोहो बोलो लानानै बेखौ दा मावगासिनोबो दङ आरो। दाहाय नङाब्लाबो अन्ततः 6000सो जोंनि जेसेबांनाखि ब्रह्म भक्त बा सत्य धर्मनि भक्तफोर दङ बिसोर गासैबो हौवा हिन्जाव गथ' गथाय बेवहाय थांनायनि बेब'स्थाखौ जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बेखौ बिथोन हरनाय जाबाय आरो।